मा जाबावनोब्रा आथिं खरसल' जाबाय जाला दिनै जेबो नायबाबो जाजायाबा मा होनबावब्रा जौल' लोंबोनाय जाबायलै ओइ आदामोन मा खबर गैया फंबाय माब्रै जाखो टपटिंनि हिनजाव नाहैनाया माथो साइकेलानो जौ जौसो मोनामबायलाय गैया बिफायाबो हरा बिमायाबो हरा आरो जे बेक्ति हिनजावसायाबो बे जोंनि बांगाल दावराव बुज्राव बुसि गामि खाथियाव फैयानो बहा जाबावनो बेलाय गैया जोंहा सब समान जाबोबाय बे आंथिहार आरो सिमलागुरिथिं बांगाल खाथिखायनो हिनजावखौनो हरलानो खनसेयावनो लाजिबाय नालाय खनथाम खनब्रै 100 बारसोब्लाबो थांबाय थाब्रा जायालै फंबाय लाजिनांनायसो मोनबाय जोङो आंनिया जानो हागौब्रा आंनि थाखाय थांनांगोनलै सानसे होद जालै बे होद मा जाया लाजिनाङालै लाजिबालाय बहा हिनजाव मोननो जालालै समबारै ला समबारै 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 टपटिं टपटिं होद मानि दावरावब्रा होद टपटिं हामानि दावराव होख्रावलाबाय दं नोंलाय सान्दुं गोसायावलाय टपटिं भाई दाख्लि मानसि फोथायहरनो जामारास गैयालाय रायथिनाय लोगो लोगोनो न' कानेक्सन थालिर गायजादो नोङो थालिर गायजादो ओइ गेल्ला बिदि दा बुंब्रा खुगा नाङो कत' मानसिफ्रा रं नाम्बाराव हाबा जालायगासिनो दं आंबो बे खायदाखौ लानोसैब्रा जाम्बा नायनि खाफालाव मा दङ एबार मोजां आयदाखौनो होदोलै नोङो मोजां आयदाखौनो होदों जेसेबां आंनाव रं नाम्बार दं बै नाम्बारफोरखौ डायेल खालामनानै सोरनिबा जुदि हिनजाव मानसिनि माथो खोनायोब्ला बिनि आगागुरि गासिबो संनानै बिजोंनो लाइन मारिनांसिगोन थेंकिउलाय मोजां आयदा होनायनि थाखाय जिउ गोलाव जाथों थालिर गायजाया दे थालिर गायजाया आयै मासे गोदै रावलै साला बे कम्पानिनिसो मा नट रिसिबोलै हेलौ The subscriber is not reachable. Please try after some time. साला कम्पानियासो रायलायदों मा नकथा नकथिनाव नाङोलै नांदो र' हेलौ हा साला मोदला नाम्बारफोरखौलाय नोंला 40 गाहाम लायो नामालै माथो बेलेगाव नांनायालाय नोंनावसो नाङो साला मोदला साला सुवार दोन हेलौ आय मा नाम नानि नोंनिया हायनारि आयै हेल' सोर जाखो जारौआ आं फावदुर फावदुर मासे गोदैलै रावफोरालाय मै फालांगिखौनो फानाव नांनाय बायदि मोनथारबाय गोरलैयै हगारजाला बिखौ आरोबाव बुफिनथारनि र' हा मा नट रिसिबोलै हेद मा नट रिसिबोल होनबाय थाखोब्रा गवा नोङो दा मोनायाव हरफिनथारगोन आं नोंनो साला बुगु गेल्ला रायलाया माथो आं बे हौवा मानसिजों हिन्जावनिया जाबा हामगौलै